যতন হইতে পারছি না যে ইন্ডিয়াও 10 বছর পরে যে সেন্সাস খাইজাগো হিয়ে আবার যতন হইতে পারছি না নাও যতন এগুলো অবহাইখেন চিনি ইন্ডিয়াও যে লাস্ট সেন্সাস খাইজাগ যাক লাইথানাই 2011 2011 বিসিও সেন্সাস খাইজাগ যাক কিন্তু বিনি ঠিক 10 বছর পরে 2021 বিসিও খাইজাগনাनै दंमानि বাট করোনাनि समस्या बा করোনাनि যে प्रॉब्लेम रंनि बागै सेन्सास खाइमालिया भारत सरकाराव ताकराव কিন্তু बिनि परेबो 2026 नि सिमि ताबो 2026 এই বিশিनि सिमि চেংজাक्का इंक्ले ताबो 2027 ना थाङै अ सेन्सास पाइनाय बा अ सेन्सासनि सामं पुरावनाय आइनि बागै ताबुनि जे कटाल सेन्सास 2027 हिए हिंजाक माने कारण खाय इमो ताकराव जे 2026 माने 2026 बिसिव शुरू खालाय जाख्लाय 2027 थाङै अ सामं पाइनाय बिनि बागै सेन्सास 2027 हिंजागो ए सेन्सास माने जे ए बिसिनि सेन्सास ताकराव इंक्ला बिनि बागै जों आं दिनै एक्सप्लेन खालामनो फै माने बिनि बागै जों थांनाय नांनाय दिनै सेन्सास नि सेन्सास माने तुमा अबनो जों पहिला तो सिलायनाय जे सेन्सास खाय माने सेन्सासनि मूल कारण तुमा सिनानो बागै सरकार तुमा सिनानो बागै सेन्सास खाय सेन्सास दै दङ सेन्सास खाय माने कारण नङा जे जों साधारणत जे ब्रक भारतीय नागरिक रक बा भारतनि दंनाय ब्रक रक बबाहाय खे तंमं चामं तंगै दं बबाहाय नखुं तंगै दं बबाहाय खे प्रब्लेम बबाहाय तुमा खाय दं नौब्रा जाति बेसिबाग दं अबाहाय যত নখুংनि সম্বন্ধে মানে নখুংनि সম্বন্ধে যত কিছু जानकारी सरकार बनो लानानै साइटक माने आरो एकटा नखुं बोसो कायजाक जाक दं बोसो फैमिली बा मैरिड दं बा आनमेरिड अबतिरक जत किछु डिटेल फैमिली डिटेल हर एक डिटेल ना सरकार माने बुजिनि नाय माने बा सिनि नाय माने सिनानि अब कायसा प्लेटफर्म सेन्सास इंक्ला अरो निनि नोक निनो माटिया वाल दे ना ईद नि दे बिल्डिंग दे हाँ एप्रिल निनि बाथरूम कोई तका बाथरूम दे तों निनि प्रॉपर्टी जे नों तोमानि नोक अब नों रेंटली बा बारा दे तों ना निजेरनि नोक दे तों निनि जिगा बारा दे ना रेंट दे अब हाय जत्तो किछु तथ्य अब हाय जत्तो किछु कग्रक अब हाय जत्तो किछु इनफरमेशन रंग सरकार माने सिनानि बागै बा सरकारनो अरो अब जत्तो इनफरमेशन कासुबनानि बागै सेन्सास अब 10 বছর পরে পরে এই सेन्सास खायजागो ताकराव इंक्ले ताबो ताकरो भारतनि जत जिगाव प्राय जिगाव सेन्सास अलरेडी चालू अंजा बा सेन्सासनि जे सामं अलरेडी शुरू खायजाक जा इंक्ले आसामा शुरू अंजाक 2 आगस्टनि सिमि सेन्सासनि बिसिङाव ए जे सेन्सासनि बिसिङाव दुइटा पार्ट दङ दुइटा पार्ट माने क्रमनि आलादा आलादा पार्ट दङ माने कायसा अंखानि हाउस सेन्सास आरो कायसा अंखा पपुलेशन एनुमेरेशन हाउस सेन्सास दङनि सेल्फ एनुमेरेशन बंखा फैमिलीनि जे हेड मेन होल्डर माने नखुंनि जे मेन नखुंनो तैफां हिसाबै अ तैफांनि मंगै जे बिनि मंगै जे सेल्फ एनुमेरेशन बनो स्कां बानायनाय जे अनलाइन अब 2 आगस्टनि सिमि शुरू खालामजाक सेल्फ एनुमेरेशन जेटा सेल्फ एनुमेरेशन नाव खायगांक्लाय सेल्फ एनुमेरेशन जे फैमिलीनि हेड होल्डरनि बुमं मारनाय आरो कायसा अंखानि पपुलेशन एनुमेरेशन हाउस होल्डरनि जे ननि हाउस सेन्सासनि बा सेल्फ एनुमेरेशननि जे सामं 2 आगस्टनि सिमि मोबाइल हर एक स्मार्टफोन बिसिंतै अबनो खायनानि पसिबल बा खायलाय दङ बाट अबहाया जे ताकुबुकुरो जे नाव इमो जे सेल्फ एनुमेरेशन नखलायनि सेनांनाय मोबाइलनि बिसिंतै अबहाया जे सेल्फ एनुमेरेशन अब 2 आगस्ट हইতে 17 आगस्ट पर्यন্ত 2 आगस्ट हইতে 17 आगस्ट पर्यন্ত इमो अवेलेबल दंनाय बिनि परे खाय इमनो जे 90 थाङै जे सरकारनि गभर्नमेंट डिपार्टमेंट राव बा ब्रोरो थाङै 90 थाङै इमो जे अबख्लायनि पपुलेशन एनुमेरेशन थाङै 90 थाङै बाव रिपोर्ट लानाय बा अबजत्त इनफरमेशन दङ बाव नोट खालामनाय अपनी नों ठीक साइड जागनाय अंखा हिंक्लाय जे सेल्फ एनुमेरेशन अबनी सामंखा माने अबनी बर्तमा काम खालामग्रा बिनि खालामखा
যে সময় 90 थाङै 90 थाङै नथिपत्र लानानै बागै बा नोंनि इनफरमेशन नोट खालाय लानानै बागै थांख'नि नों जुदि এই যে সেলফ এনুমেরেশন খাইজাखांलाय नों अबनो कमप्लिटली खामानि परे नों कायसा आईडी माने नोंनि कायसा आईडी रोजाकनाय जे नों अबनो सेभ प्लेट दंजांनाय नांनाय जे नोंनि सेल्फ एनुमेरेशन जे आईडी अर नोंनि नाम्बार दंनाय बा अर नोंनि नाम्बार दंनाय अ नाम्बार न जे समय बाव थांख'नि पपुलेशन एनुमेरेशन बागै जे समय पारा थांख'नि बा 90 थांख'नि अ समय नों अ नोंनि अ नों सेल्फ एनुमेरेशन खाइजाक न अ आईडी न साकांक्लाय अ आईडी नि नाम्बार न साकांक्लाय माने सामों आरो किसा तारातारि अमो माने जे बकनि प्रसेस सामों आरो किसा स्मुथ बाबे खाय सामों खायनाय तारातारि शर्टकाट अंनाय अवश्य कफाय ओमफ्राय सेक्ले नों जुदि नों सेल्फ एनुमेरेशन खायनाय मिस्टेक अंजाक दंगो बा नोंनि কিছুটা অর কুয়েশননি যে আনসার নং সঠিকভাবে খেরোমা জিয়া অবতে হেরকনব অফনি আফনি যে সময় পারা 90 थाङै 90 थाङै पपुलेशन एनुमेरेशन खायफनि नों अबनो शुद्ध खालामाव माने अबनो नों सावै गुबै माने जेटा नों मिस्टेक रोजारो न रियेल माने राइट खालामाप्ले बाहायप्ले माने सঠিক खालामाव सेल्फ एनुमेरेशन खायजनाय जे सेल्फ एनुमेरेशन खायजनायनि अबनो जे मोबाइल बहाय मोबाइल बा ब्रेकेट खायजनाय हयतो बाबो सामोंनि खावं तंखना अब ओंखारनाय दे फन जे कुनु क्रोम ब्राउजार बा गुगल थाङै सार्च खालामनाय सेंसास अफ 2027 नि सकांक्ला फायनाय सेंसास अफ इंडिया 2027 नि सार्च खालाम फायनाय ताबुक तो अब ट्रेंडिंग चलतो अब फायो नाव सार्च खालामनाय ना अब फायनाय अब वेबसाइट बा ओ जे लिंक और नाव क्लिक खालायो प्रॉपर्ली नोंनि जे और गोबां मा क्वेश्चन दंनाय नोंनि नो कयटाका बा नोंनि प्रॉपर्टी नि जे निदेना बारादे दं अबहाय जत्तो आंसर क्वेश्चन दं नों सঠিক आंसर रय और प्रोसेस कंप्लीट खायजनाय एबो कंप्लीट माने परेयो नोंनि आईडी सपानाय ओ आईडी न जे समय पपुलेशन एनुमेरेशन नि समय जरावा नों ओ आईडी नि नाम्बार सागनाय अबहाय प्ले ओमफ्राय तापर सेंसास अंखा जे ताबुनि 2027 नि सेंसास नि एमो प्रोसेसिंग ओमफ्राय गोबां मा स्टेट ताबो एबो सेंसास सामुं चले दङ 2 आगस्ट नि सिमित आसामाव अल खायजाखा ओमफ्राय बिनि आरो कर्नाटक राव बा अन्यान्य महाराष्ट्र अन्यान्य स्टेट चले दङ बर्तमाने सामुं सेंसास नि सामुं तापर अब ओंखा जे आगेराव एबाहायखे जे अनलाइन नि बिसिंतै बा ए जे सेंसास नि अनलाइन नि बिसिंतै जे सेल्फ एनुमेरेशन नि ऑप्शन हयतो आगेराव क्रेना अब ताबो भारत सरकार बा इंडिया गवर्नमेंट आरो वान सगै गामखे वान सगै जे बगनि सामुं न आरो किसा स्मुथ बाबे खाय सामुं तारातारि बा शर्टकाट बाबे खाय जरा कम नि बिसिङाव सामुं तारातारि सक्सेस अंनाय बा सामुं कमप्लीट खायनायनि बागै वान सुगलाय एमो जे ऑप्शन हयतोबा बक्तो गुले माने हे आं मावान सुगो दैट इज वेरी गुड ऑप्शन तो आइनि बागै जतन हामबाय आं नाव हयतोबा जतन बुजि मानखना जतन हामबाय नावनाय तो एटीपी न्यूज आं नाय तक सेत्रिप्रा एबाहायखे कुनु ना कुनु पावनते नंनि बासखौ आं एक्सप्लेन होनानै फायो दिनै भिडिअ सिकनो मालाय नाव बार नेक्स्ट भिडिअ तापराव